खुलुमबाय लोगोफोर, आं मिथिंगा राजा बसुमतारी। आं दा बे खेबाव नोंथांमोननो मोनसे गोग्गाथाव भिडिअ लाबोनानै होफैनो आखायाव लादों। बे भिडिअआनो जाहैबाय बर'फोरनि गेजेराव मुंदांखा जानो हानाय गेदेमा जोहोलावजोफोर बिथांमोनखौ आं सा 10 बासिनानै बे भिडिअनि गेजेरजों फोसावनो आखायाव लादों। बेनि सिगां आं मोनसे सा 10 बर'नि जोहोलावजोफोर मुङै मोनसे ग्रुप ए हिसाबै सा 10 बर' जोहोलावजोफोरखौ फोसावना होखांबाय। दा बेनि उनाव नैबे सा 10 बर' जोहोलावजोफोरखौ ग्रुप बी हिसाबै आखायाव लानानै नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैदों। दा बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना बयबो भिडिअखौ नायगोन, अनसायगोन आरो आंनि हाबाखौ थुलुंगा होगोन। दा बे हिसाबै जोंहा गिबियावनो दङ रनजित शेखर मुसाहारि। रनजित शेखर मुसाहारि बिथाङा सोर? बिथाङा क'क्राझार जिल्लानि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय अदालगुरि गामियाव 1947 मायथाइयाव जोनोम मोनदों। बिथाङा 1967 मायथाइयाव IPS अफिसार एबा इन्डियान पुलिस सार्भिसनि अफिसार जानो हादोंमोन। बेनिफ्राय 1981 आरो 1982 आव बिथाङा कचिननि कमिशनार अफ पुलिस जादोंमोन। बिनि उनाव IPS जाखांनानै बिथाङा भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन ब्युरोनि डाइरेक्टर जेनेरेलबो जादोंमोन। बेजों लोगोसे बिथाङा बेनिफ्राय 2002 मायथाइयाव नेशनेल सिकिउरिटि गार्ड्सनि डाइरेक्टर जेनेरेल बिबान मावदोंमोन। बेफोरनि अनगायैबो 2008 निफ्राय 2013 सिम बिथाङा मेघालय रायजोनि गभर्नर बिबान मावदोंमोन। दा बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। बिथाङानो बर'फोरनि गेजेराव गिबिसिन गभर्नर जानो हानाय सासे गेदेमा सुबुं। दा बेनिखायनो जों बिथांखौ बयबो मिथिनांगौ आरो बिथांखौ जेब्लाबो मान होनांगौआ जों बर' साफ्रोमबोनिबो बिबान। दा नैथियाव दङ जोंहा डक्टर कामेस्वर ब्रह्म। डक्टर कामेस्वर ब्रह्म बिथाङा सोर? डक्टर कामेस्वर ब्रह्म बिथाङा 1940 मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि भुमखायाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा सासे बर' गेदेमा लिरगिरि। गोबाङानो जों बेखौ मिथिखायो जानांगौ। लोगोसे बिथाङा 2008 निफ्राय 2016 मायथाइसिम बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिबान महरै दंगासिनो दङमोन। बिनि उनाव बिथाङा बर' थुनलाइयाव जोबोद बेसेन गोसा बिहोमा होनायनि थाखाय BTC निफ्राय खेबसे प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्था मोनखांबाय। बेनि अनगायैबो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावा जाहैबाय बिथाङा 2016 मायथाइयाव भारतनि गेदेमा बान्था पद्मश्री बान्थाखौ आजावनो हादों। बिथाङा जोंनि बर'फोरनि गेजेराव नैथि पद्मश्री बान्था मोननो हानाय गेदेमा सुबुं। बेनिखायनो जों बिथांखौ बयबो मान होनांगोन। दानि थामथियाव आं खोन्थानो आखायाव लादों दोहोरोम खुंगुर स्वर्गियारि। दोहोरोम खुंगुर स्वर्गियारि बिथांखौ जों बयबो लाइमोनफोरा मिथिखायोआनो। बिथाङा जाहैबाय बाक्सा जिल्लानि बिनोन्द स्वर्गियारिनि फिसाज्ला। बिथाङा 2018 मायथाइनि जुलाइ दानाव थाइलेण्डनि राजधानी बेंककआव जानाय मोनसे पेजेन्ट बादायलायनायाव मा जादों? मिस्टार ग्लबेल बिमुं मोननो हादों लोगोफोर। जों बिथांखौ लाइमोन जोहोलाव हिसाबै मान होनांगौ। बेखिनि। बेनि उनावहाय आङो ब्रैथियाव खिन्थानो आखायाव लादों। ब्रैथियाव जमुना बर'। जमुना बर' बिथाङा बर'नि सासे जोबोद बक्सिं गेलेगिरि। बिथाङा भारतनिनो इन्टारनेशनेल थाखोनि बक्सिं गेलेगिरि जाबाय। बिथाङा सनितपुर जिल्लानि बेलस्रि गामियाव जोनोम मोनदोंमोन 1997 मायथाइयाव। बिथाङा 2013 मायथाइयाव सार्बियायाव जानाय नेशनेल काप इन्टारनेशनेल साब जुनियर गार्ल्स बक्सिं टुर्नामेन्टआव सनानि मेडेल मोननो हादोंमोन। बेनिफ्राय 2014 मायथाइयाव रासियाआव बक्सिं बादायलायनायाव सनानि मेडेल मोनबावदों आरो 2015 आव युथ वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव ब्रन्जनि मेडेल मोनदों, जाय ताइपेइआव जादोंमोन। बिनि सिगां तामिलनाडुआव जानाय द फार्स्ट साब जुनियर वमेन्स नेशनेल बक्सिं चेम्पियनशिपआव बिथाङा सनानि मेडेल मोननो हाबावदोंमोन लोगोफोर। बेनि अनगायैबो बिथाङा गोबां रायजोआरि आरो जिल्लायारि बक्सिं बादायलायनायाव सनानि मेडेल, ब्रन्जनि मेडेल मोननो हागासिनो दङ। दा बिथांनि सिमांखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव सोंनायाव एबा जोंनि आसामनिफ्राय खेलानि बिथिंनिफ्राय मिजिंथिदों बिथाङा फैगौ अलिम्पिक गेलेनायाव
बाहागो लागोन। बेखिनि दा बेनिफ्राय जोङो बाथियाव खिन्थानो आखायाव लादों। बाथियाव दङ दुर्गा बर'। दुर्गा बर' बिथांखौ जोङो गोबाङा खोनाबाय जानो हागौ। बिथाङा भारतनिनो सासे नेशनेल थाखोनि फुटबल गेलेगिरि बर'सा। बिथाङा गोबांथार क्लाबफोरजों फुटबल गेलेनानै गोबां गल सोबाय। मख'जाथाव बिथाङा 2014 मायथाइयाव खुंनाय इन्डियान सुपार लीगआव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीनि जानानै खेला गेलेदोंमोन आरो 1 गल होनो हादोंमोन। बिथाङा क'क्राझार जिल्लानि गेन्द्राबिल गामिनि। बिथाङा आथिखालावबो गोबां टीमजों फुटबल गेलेगासिनो दङ। बेनिफ्राय आङो दथियाव खिन्थानो आखायाव लादों। दथियाव दङ मदाराम ब्रह्म। मदाराम ब्रह्म बिथांखौ जोङो गोबाङानो मिथियो। बिथाङा थुनलाइ मुलुगनि सासे गागि खन्थाइगिरि, बर' आरो गोजाम मुगानिनो सासे बर' जोहोलाव। बिथाङा क'क्राझार जिल्लायाव 1903 मायथाइयावनो जोनोम मोनदोंमोन। अब्लाबो बुंदों बिथांखौ गोजामबाबो खिन्थानो आखायाव लागासिनो। बिथाङा बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबनि थाखाय 1988 मायथाइयाव भारतनि जौसिन बान्था पद्मश्री बान्थाखौ मोननो हादों। बिथाङानो गिबिसिन बर'फोरनि गेजेराव पद्मश्री बान्था मोननाय लोगोफोर। मख'जायो बिथाङा बै समावनो BDO अफिसारबो जादोंमोन। बेखिनि। बेनिफ्राय आं स्निथियाव दङ दा कामिनी कुमार नार्जारी। बिथाङाबो गोजाम मुगानिनो सासे बर' जोहोलाव। बिथाङा बर'नि मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायनि गासिबो जेरावबो आखा फाखा एबा बर' हारिमुनि फोरोंगिरिमोन। बिथाङा बै समनि गवालपारा जिल्लानि बामोनखुरा गामियाव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि जोनोमनि सानखौ मोननाय जायाखै। बिथाङा बर'नि हारिमुखौ सिबिनायनि थाखाय आरो हारिमुआव गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय 1986 मायथाइयाव भारत सोरखारनिफ्राय संगीत नाटक एकाडेमि बान्था मोननो हादोंमोन लोगोफोर। दा बिथाङानो बर'फोरनि गेजेराव संगीत नाटक एकाडेमि बान्था मोननो हाजेननाय बर'सा। बेनिखायनो जों बिथांखौ बयबो मान होनांगोन। दा आथिखालाव बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। दानिया आं 9थियाव खिन्थानो आखायाव लादों। 9थियाव दङ चन्दन बर'। चन्दन बर' बिथाङा जोबोर उन्दै थाखोनि एबा 9 बोसोर बैसोनिल'मोन। बिथाङा सासे गोख्रों फुटबल गेलेगिरि बर'सा। बिथांखौ 2017 मायथाइयाव जार्मानिनि TSG हाफेनहिम ट्रेनिं क्लाबआव ट्रेनिं लाहैनो थाखाय स्कलारशिप होना आसाम सरकारनिफ्राय दैथायहरनाय जाबाय। बिथाङा बे समाव 9 बोसोराल'मोन। बिथाङा उदालगुरि जिल्लानि हरिसिङा हालामनि बर'सा। बिथाङा जोबोद गोरिब न'खरनि। अब्लाबो जोंनि सरकारा आरो जों बर'साफोरा बिथांखौ मदद होनानै गोजौ थाखोसिम लांनांगौनि गोनांथि दङ। दा बिथाङा इयुनाव आसा खालामो जोबोद गेदेमा फुटबलार जाहैनो हागोन आरो बर'फोरनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हागोन। दानिया 9थियाव आं खिन्थानो आखायाव लादों रजनी बसुमतारी। रजनी बसुमतारी बिथाङा सासे फिल्म मेकार आरो एक्टर। बिथाङा 2014 मायथाइयाव बलिउडनि दिहुननाय मेरी कम सावथुनाव मेरी कमनि बिमानि जानानै फाव खालामदोंमोन। मख'जायो बिथाङानो बर'फोरनि गेजेराव गिबियै बलिउडआव आगान होजेननाय। बलिउडआव आगान हैनो हानाय एबा बलिउडसिम सौहैनानै सासे फावगिरि जानो हानाया आथिखालाव बयनिबो थाखाय गोरलै नंला। दा बे हिसाबै बिथां रजनी बसुमतारीया बर'फोरनिफ्राय गिबियै फाव खालामहैजेननानै जोंनि सेराव थुलुंगानाय लाबोनो हादों। बिनि थाखायनो बिथांखौ जों बयबो गोसोखांनांगोन। आरो बेल' नङा बिथाङा फिल्म दिहुनो गोबाङानो। असमियाबो फिल्म दिहुनो। असमिया फिल्म अनुराग दिहुननायनि थाखाय बिथाङा आसाम स्टेट फिल्म एवार्डबो मोनखांबाय। बेनिखायनो जों बिथांखौ मान होनांगोन। दा जोबथा एबा 10थियाव आं खिन्थानो आखायाव लादों। 10थियाव उपेन्द्र चन्द्र बर'। उपेन्द्र चन्द्र बर'आ बिथाङा सोर? बिथाङा आथिखालाव भारतनि एम्बासादर महरै हाबा मावगासिनो दं। एम्बासादर माने राजखुंगुर। मख'जाथाव बिथाङा स्ल'भाकिया रिपाब्लिक हादोरजों राजखुंगुर महरै भारतनि जानानै हाबा मावगासिनो दङ। बिथाङा 1946 मायथाइयाव देउलकुसि गामियाव जोनोम मोनदोंमोन। रङिया ओनसोलनि। मुला बिथाङानो जोंनि बर'नि गेजेराव IFS इन्डियान फरेन सार्भिसनि बिबान मावजेननाय सासे बर'निफ्राय जानाय भारतनि जानानै राजखुंगुर बिबान मोनगासिनो दङ। दा अब्ला लोगोफोर बेखिनियाव आंनि ग्रुप बि बर'नि जोहोलाव जोहोलावजोफोरखौ ग्रुप बि हिसाबै बुथुमनानै फोसावनाय हाबाया बेखिनियावनो जोब्बाय।
दा गोबाङानो कमेन्ट होयो, गोबाङानो आंखौ थुलुंगा हरदों। बिथांमोन थुलुंगा हरगिरिफोरनिसिम साबायखर बावबाय। आरो जायफोर बिथांमोनहा माखासे कमेन्टआव सोंथि खालामदोंमोन जे उमुकखौ होआखै, दा बेफोरनि थाखाय आङो खेबसे खिन्थानानै हरनो आखायाव लादों। जाय बिथांमोनहा सोरखौ थालांदों बादि मोनदों बिथांमोनहा बिथांमोननि मुंखौ कमेन्टआव हो अननानै, आरो आं बिथांमोननि मुं थालांनायखौ नागिरनानै कालेक्सन खालामनानै बिदिनो सा 10जों मोनसे ग्रुप खालामनानै फोसावना होगासिनो दङ। फोसावना होनायनि थांखियानो आंना जेबो गैया, आंनि सायाव जेबो मुलाम्फा गैया। आङो बर' हारिनि सिनायथिखौ आरो बर' हारिनि गेदेमाफोरखौ इयुनाव जारिमिन महरै गालांनो थाखाय थांखि लानानै बे हाबाखौ आं हारसिङैनो गोसो जानानै मावदों लोगोफोर। बेनिखायनो खायफाया आंनि सायाव मोनसे मोननै गाज्रि कमेन्टबो मोननाय जादों। बेनिखायनो बे बाथ्राखौ बुंनानै आङो एसेयावनो दोननाय जाबाय। गोजोन्थों।